आं नोंथांमोननिसिम 12 नं चिरांदर ब्लक कमिटि UPPL जानानै गोसो गोरबोनि साबायखर आङो जासिबाय। जोंहा दिनैहाय मोनसे जोंनि बे 12 नं चिरांदर ब्लक कमिटि UPPL बानजायनायाव जोङो जोंनि बे समस्तिनि सिङाव थांनाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय जे फरायसाफोर दा बिथांमोनखौ लानानै जोंनि 12 नं चिरांदर ब्लक कमिटि UPPL टप 10 जों सायख'नाय जादों आरो बे टप 10 फरायसाफोरनो जों दिनैहाय मान बिलाइ गथायनाय आरो बरायनाय जे हाबाफारि जों बेखौ लादों। दा जोंनि नैबे बरायनाय हाबाफारियाव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि जोंहा प्रफेसर लोगोसे बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि पलिटिकेल एडभाइजार डक्टर बेरलाव खुंगुर काजि बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंनि बिटिआरनि EM मुस्रि रन्जित बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि नैबे समस्तिनि सिङाव थानाय जोंहा गुबुन गुबुन कलेजनि प्रिन्सिपालफोर गुबुन गुबुन गोजौ फरायसालिनि जोंहा गाहाय फोरोंगिरि बिथांमोन आरो जोंनि ओनसोलनि गोबां इन्टेलेक्सुवेलफोर मेलेमजिबिफोर बाहाय बाहागो लाफैदों। आं बेनि गेजेरजों आङो बेखौनो फोरमायनो लुबैदों बे जोंनि सा ओनसोलाव दिनैहाय नैबे जोंनि समस्तियाव गासै 79 जन फरायसाफ्रा दिनैहाय फार्स्ट डिभिजन मोननो हादों आरो बेनिनो जों 10सा फरायसा बिथांमोननो जोङो टप 10 जोङो बासिनाय जादों आरो बे टप 10 फरायसाफोरनो दिनैहाय जोङो मान बिलाइजों लोगोसे साइटेसनजों लोगोसे जोङो एडमिसन लानायनि फिसा मोनसे अनसुंथाइ बेखिनिखौबो जों खालामदों आरो बाहाय जोंहा जथेस्थ' जोंनि फरायसाफ्रा बाहागो लाफैदों आरो जोंनि बे सा ओनसोलनि जेसेबांनाखि जोंहा फरायसाफोर दङ बे फरायसाफोरखौ जोंहा थांखिनानै फैगौ समाव बिथांमोनहा जाहाथे बे ओनसोलनि साफा साफा सुबुं धोन जायो बेखौ नोजोर खालामनानै जोङो बिथांमोननो मोनसे केरियार काउन्सिलिं उइथ मटिभेशनेल प्रग्राम जों बेखौ लाफानाय जादों। जों बेजोंनो मोनसे बिथांमोनखौ गावनि जिउ दानायनि मोनसे हाबाफारि हिसाबै जोङो बिथांमोननो मोनसे बोसोन बा नोजोर जों बेखौ होनाय जादों। जों आसा खालामनो हायो बिथांमोननि गेजेरजोंनो फैबाय थानाय बे ओनसोला जोङो दाफुंजागोन गेरेमसा जागोन आरो गोजौ फारसे दावगानो हागोन नैबे जिनिसखौ जों मिजिं खालामनो हायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FAC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360